Hai, hello, namaste, welcome to our channel Mr. Bodos. गोबाव समनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बहुत गोबाव जाबाय जोंनि भिडिअ फैया, स' दिनै स्टार्ट खालामनो होनना फैदो। नोंथांमोना माबोरै नुयो नायलांबाय था जोंनि भिडिअखौ। दिनैनि आइटेमा जागोन चिकेन लेग पिस आरो पर्क फेट ओमफ्राय लिभार पर्कनि। लेट्स स्टार्ट। Hey guys, जोंना नै चिकेन लेग पिस मोनबायबो, बेनिफ्राय अमा पर्क, अमा मेजेम आरो अमा बिखा नै, ओमफ्राय नैथिजा दङ जोंहा पियाज होनाय, ओमफ्राय अमानि ग्रेभिखौ आं बाहाय लानोसै। फार्स्ट बाइट खालामनानै बोरै जायो ग्रेभिजों। बावदोसो नै जा दंबावो आरो जिंखाजों लकेल ना, सालाननि नासै लकेल सेब्रा सालानि बन्द दानिया। जाना नायनोसै मा रखम जायो। फार्स्ट बरिया जादों। फानलौ संख्रि मस्ला मस्लि गासैबो बेस्ट नांखादो दे। ग्रेवी बनानी उमानी, थोड़ा सा ग्रेवी लगा कर खाएंगे, कैसे लगा इसके बाद बताएंगे। लिवर बढ़िया जा रहा, टेस्टी। एबार चिकेन लेग पिस जाना नायनि बोरै जायो। परफेक्ट जादों चिकेनाबो। ग्रेवी बानायनानै एबार चिकेननि बरिया नाइस। फानलौ संख्रि मस्ला मस्लि हाइजें सामब्राम गुफुर गासिबो बरियासो नांखादो दे। चिकेन लेग पिस अमा बिखा पर्क लिभार pork fats
जिंखा ओंख्रि गाइस एबार नै जिंखा बिराद जासुलांदों दिनखौ आरो नाबो दंबावलाय नै लकेल ना बहुत टेस्टी जिंखा हाला जाने हाला गाइस नै लास्ट खनसे जाथारनोसै अमाखौ बिखादों मोनसे ओमफ्रायथ' जाबाय नै चिकेन लेग पिसखौबो जाबाय बिजा ग्रेभि बाहाय थाबाय दरसे थाबाय ओमफ्राय चिकेना नै ग्रेभि बाहाय थाबाय इयाव नाबो जाबाय अरखौबो जाबाय बोथोरा बाराद्राय गरम ना ओंखायनो बारा जानो हायाखै लोगोफोर नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनोबा संनायफोरखौ बेदरफोरखौ नुनानै मोजां मोनोबा ना लाइक खालामना होबानो जाबाय आरो ना बेनिफ्राय आरो मा होनो शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना हो जाय जेरै हागौ जेसेबां ओमफ्राय थाबैनो 1K खालाम दे 1K जाबाथाय नोंथांमोननो गिभअवे मोनसे होनाय जागोन जोंनिया जेसेबां इमान थाबैनो 1K खालामना होयो थ' नेक्स्ट भिडिअनि थाखाय बाय बाय